Sekalan bawa ada benda yang pakai kitchen rumah orang pakai sekian bah haldi hai zah butulah jalan kabai. Nah, menbayang, nung mendem. Ini yang menbay. Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रिफुंखाय YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनैथ' शिवरात्रि फुजा नालाय जोङो गामि खाथियावनो फुजा हैबाय थायो बोसोरे बेयावहाय फुजा जायो ओमफ्राय दिनैबो जोङो फुजा हैनो नागिरदों आरो जोंनि गामियावबो मोनसे फुजा जाबावोमोन ओमफ्राय बेयाव दहाय एसे बावहैखांबाय खुलुमहैखांबाय ओमफ्राय दायो जोङो बै मोनसेयावहाय फुजा हैसिगोन बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दिनै गारि गैया टमटमजोंसो थांगोन दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय थुदो बिदिबालाय होरो आं माथो जगोन आं इथि जगोन ड्राइभारखौ एसे खायनो ayo sampai tak? Sampai tong dia mak babung mak babung apa nama? Kamera ayo kamu jago lấy này điều có ra được không gì à गामिनि बियो ओमफ्राय बेयावहाय केसरि होदों आरो दा फैनानै जाफायनोसै जोंहा फुजा बावहैनांगौनि बेनिखायनो दा जालांथ'ला यात्री आरो कन्टेक्ट नाम्बार आयाव थांनो नागिरबायसो दा जोंनिथिंजाय पाइप लाइन सोलिगासिनो बिराद मानसिफोरानो थाखा खाबायबाय पाइप लाइनजों जोंहाबो मोनदों एसे बांद्राय नङा एसे मोनदों हाबा जानाय बायदिसो मोनदों आं फुजा जानायखौनो हायाबाय इयाव थुब्रा जोङो खाथियाव आबैनियाव होमबानोथ' जागोन मा नै दाखालि मोसानाया आबै नुवाखै मोसादों दाखालि नङा दा मोसायाखै दायो भिडिअ'सो लागोन नै जोङो माबायावहाय मोनफैबाय मन्दिरावहाय मोनफैबाय बिंसिमारियाव जों दाखालि बावैहाय बे गामियाव हाबा जाफैदोंमोन ओमफ्राय नैबे हाबा जानायाव नैबे जोंहानि आबैया बिराद मोसादोंमोन आरो ओमफ्राय बावगारबायनो गाव मोसानायखौनो बावगारबाय दाखालि हाबायाव मोसानाया बावगारबाय जाव खुलुम फैदों ना हाबाय मुथु मा बोर बिगोन बोरखौथ' आरो मा बुंबावनो जाया बिराद मानसि बायदि मोनबाय आं
मोनायाव बांसिन जागोन ना दा होनायफोरा गामिनि गोजान ओमफ्राय दा बेलेग गामिनि फैगोन जोंबोथ' नै बेलेग गामिनियानो जाबाय फायहांबाय आरोना जेनेबा सेन्देलखौ नैबेयावहाय दोनना लानोसै आरोबाव गैला आंना दा थालिर मोनसे आबै नोङो मा बोर बिगोन मा बोर नोंलाय नों खुलुमनायाव बोर बिया गैयालै मानो आंना बे हाथाय मोदोम आबै नोङो इदि होनना बुं आङो आरोबाव गोबाव जोरथों होननानै बोर बियाबो जागोन शिवरात्रियाव बोर बिबोला जाफुङो आबै 200 बोसोर जोरनायनि जोरबावगोन हाबहैनोसै सिङावहाय दायो गामिनि इन्था दंथ'यो बेलेग गामिनि फैथ'वाखै दा बेलेग गामिनिया जोंल' जाग्रोदों आरोना दा मोनायावसो बांसिन जायो नालाय बे गामियावहाय ओमफ्राय जों हाबहैनोसै आरोना दायो सिङावहाय मा Kereta Anjir लाइनाव दङ नै लाइनाव हाबनो मोनथ'वाखै फुङावहाय बुंजाया बुजिलायलायनायखौ लोगोफोर जोङो जोंनिनो गामि खाथियाव माने शिव मन्दिराव शिवरात्रिनि फुजा होनो फैदोंमोन दा जोङो फुजाखौ होखांबाय दा फुजा होखांनानै बे गामियावनो जोंहा आनैनि फिसाजो लाबोनाय दङ गुमैनि न' बा आब'नि न' दा बिसोरनाव जोङो दसे हाबफैबाय आब'आ हाबनो थिननायलाय जों हाबफैबाय आरो दसे दा जोङो फुजाखौ बाउखांबाय दा शिवरात्रि फुजानि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय बयबो जाहाथे नैबे शिव बाबानि जि शिवरात्रि फुजा बेयाव बयबो जाहाथे आलो गोजोनै समखौ बारहोनो हायो बेखिनिखौनो हास्थायनाय थाबाय शिव बाबाया जाहाथे जों बयखौबो बुहुमनि सुबुं माहारिखौ जेब्लायबो मोजाङै मोजां लाखियो बेखौ हास्थायनाय थाबाय दा जोङो आब'मोननाव साहा लोंनायनि उनाव जोङो दसे उनाव थांसिगोन जोंहा दिनै गारिबो गैया नालाय टमटमजोंसो फैदों टमटम माने गामिनिनो आदा सासे बिनि टमटमखौ लानानै फैदों दा समाबो मोनाबाय जों साहा लोंखांबानो आवगायलांनोसै आरो भिडिअखौबो बेयावनो फोजोबलांसै फोजोबदों नोङो दाना जायफोरा इमान खाथियाव लाबोनाब्रा नोंबो दा जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय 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 लुटुबि थांबाय दा इंग्लेन्ड आरो मालाय नै जोंहा लुटुपिया जा लुटुपिया जोंनो रिं पापर लायदों दे देखायदो पापरखौ रिं पापरखौ देखायदो लुटुपिया रिं पापर लाबोदों जोंनो बे जोंहा आब'नि फिसाजो लुटुपि अरिजिनेल नामखौ बुंलाय नामखौ हा नङा नोंनि नामथार अरिजिनेल नामा लिरनाय नामा Indramuni नोंना Bsmutari मोननै ना इन्द्रामणि सना बसुमतारी आयाव गोलावथार माथो लुटुबियानो बिराद मोजां नोंना लुटुबिजोंनो समायसे दे जोंहा रिं पापर जानोसै इयाव सानदो जागोन देलाय बिसिलाय आगै मानसियानो डाइरेक्ट हाथायजों
आखाइजों हागोन ना एसे हाया हागोन ना हाया Halo. बेयाव माबा देखायगोन ना दा उम देखायगोन दा उम जों देखायनोनो मोनासैना बे समाव बेखौ उम